गारि थांमान खालामो जे जागा मालिकबो बिनि जागाबो नक फन थांमान खालामो ओ जागा डेलिभारि कस्ट इखमनि लामा मादारां दमलाय थाङो जोंहाबो नाय दिनै करबा कायसा जोंमा मारनाय तुजो मारनाय जोंनि मबोथ सा जों मबोसे जों खेदा थिखन ina mura kene kene sekar rawi matlangnai raradu thalang guru raradu mura guri matlanai guru sima kanai mo malik usut joran malik no ada bele pela pela khode bot sama hai mau lo punya tak hay mày mo tanya mo tabuka ek sa tanya cái gì là hạt ये रिटर्निंग वाल देके बॉक्स कवर करके নাই স্যার সাইতে দিয়ে একটা দেন দিয়ে তোরা দেবগা तो जगह लागबो ये मो साइडवाल फान म खयां बो मा थानाय yang खया के yang बतलां नि खालै थाने रक नां लामा बथा गुलता मो मालाकी थुन थाय गुलता वाला लायक खायसे मांगलाबो आबरो बुजिया जा दसबो सारिते बुजिया जा अच्छा कास खायदि बाय यहां पे बहुत कम लोग हैं खासलन कितना ये देखिए प्लॉट वाइज हम लोग मेजरमेंट करना पड़ेगा एसडीएम को बोल देंगे ऑर्डर निकाल देंगे ठीक है अभी तो फाइनल नहीं है हम लोग टीम बना के जब निकलेगा सब तो फाइनल क्लियर हो जाएगा अभी उनके रेवेन्यू सेक्शन में बात कर लीजिएगा ना ठीक है चले फिर मजा म तब मुख्यमंत्री आदर्श ग्राम हिंजागो मुख्यमंत्री आदर्श ग्राम हिंगाखाय लामा करी तंगै माया खिताय नक करी तंगै माया आबोनि बागै रामचंद्रकाट विधानसभा केंद्रनि बिसिंग मन कायसा तुलाबारि लामा जे लामा ताबसिक जरा स्वाधीनतानि तिनि प्राय 75 बोसोर लाई थांबाबो अ कामिनि बररक लामा माया तिनि ब्लेखेन कष्ट नांगौ आनो फोन खायसाका अर कायसा डेलिभारि तुलाबारि तुमनि लामाओ थै थांका बानानि बायमेया हस्पिटाल थिनिगो हेकाय चिं नायो अमति जागा रामचंद्रकाट जत जागन एम्बुलेंस अंतत थाङै मानथुन आबोनि बागै न नायखा तिनि सिनि डीसीएम साहेब फायका और फरेस्ट डिपार्टमेंट नि बफायका कायसिन एजुकेटिव साहेब बफायका तिनि और आरडीनि काय असिस्टेंट इंजिनियर का गोबां मा कामिनि लुकुरक सिनि बरम गनां और नि चेयरमैन बर बतंखा कामिनि बर बफायबेका नायखा एका म ताबुक ओ जे लामा साबनि जागा कला म फरेस्ट लैंडा ना पत्ता दा ना रजिस्टर अब ताबुक ऑफिशियली तिनि डीसीएम साहेब ऑर्डर रिका तहसीलदार न एका अब ताबुक नायजांमोन परे रजिस्टर जागा चिंता म खायनाय आलका जागदे तांनाय आर जे जागा फरेस्ट लैंड खास लैंड बा पत्ता लैंड आ जागा जों लामा सलामै प्लान थांनाय अब ताबुक एस पार जेटा गाइडलाइन दङ गभर्नमेन्टनि अ गाइडलाइन अनुसारेनो अबनो नायजांनायता तबे जों नायो तुलाबारिनि कामिनि बररक लामा काहामतिमा हिंतुन बं पारा एम्बुलेंस थांतु अब जों नायो अमो अ लामानि डिस्प्यूट नि बागैनो चिनि बररक मुक्सा मुंनि लामा लेना बखानि खाख्लाबनि थैरि जमा खालाय किन्तु मैक्सिमाम न फरेस्ट लैंड एका और ताइ मुक्सा मुंनि लायखेकेन अ लामा उंगै थांगो दीर्घ बছর अम चेष्टा खायका तनुश्री देबबर्मा डेम तंफुरबो मन नायलांखा तारपरे कायनिनि दिके चाकमा साहेब तंफुरबो डेम तंफुरबो नायलांखा एका तिनि एडीएम साहेब चिनि बतिनर फायका एंगाकाय फाय बबो निजेनो नु फायका बबो निजे कष्ट खूब नांजाखा एका जों मन नायखा एका म दाति दातिनो जों अ लामानो खालायनायनि बागै जों सायथंनाय सरकारिनि रायदाव जेता तंमनि जेता खायना नांमनि जोंआबो जत्तनो जों खायनाय अ लामा खालायनायनि बागै